बे बिजनि बङाइगाव बे राखालदुबि दंना, बे दालां दंना, बे दालाङा बबेजों थांगोन बेखौ दिनैसिमबो रायजो राजाफ्रा मोनथिया। थिग बिदिनो UPPL दोलोखौ नुबाबा प्रमद बर' बा सोरबा लरेन्स इस्लारि इउजि रोंगोरामोनखौ नुबा दिपेन बर'खौ नुबा बेफोरबायदिसो नुयो। बुंनायाव बिराद गोदै गोदै बुंगोन सोलास्रिबलायनानै, खिन्थु जाया, देरहाया मोनसे देरहाया बिसोरो। सानसुमा रामसियारिनि मोनसे भिडिअ क्लिप फिन खेबसे भाइरेल जादों। खुलुमबाय लोगोफोर, welcome to Rama's official YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायनाय लाहरनाय थानाय जाबाय। दा नैबे समावहा नोंथांमोननि खाथियावहा सानसुमा रामसियारिनि मोनसे आरोबाव भिडिअ भाइरेल। बिमाया हाबानि थाखाय अमा मानै बायखालायनाय, दासिमबो हिनजाव मोनैनि खौरां। बिपिएफआ देरहानाय लोगो लोगोनो बिफां सायाव गाखोगोन ओंखारगोन, गाखोगोन ओंखारगोन, नैबे बायसा खौरांखौ दाखालि साननैसोबो बिथाङा बिफां सानिफ्राय गाखोगोन बारल'गोन होनना बुंबाय थानाय खौरांखौ बिथांनि भिडिअआ बिराद भाइरेल जादोंमोन। बिफां सानि सायाव गाखोनानै बारल'बा सोर मानसिया थांनानै थाबावनो, आथिं आखाइ बायालासेनो थानो हागोन ना? दा सानसुमा रामसियारिनि ओरैबायदि दुगा दुगा खौरां फिन खेबसे बिथाङा ससियेल मिडियावहा मिडियाफोरनि सिगाङावहा सावरायफैदों। नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायना लाबोला मिथिना मोनगोन। लोगोसे नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामना ला आरो नटिफिकेसन बेल आइकनखौबो अन खालामना ला। पार्टि इन्टारनेसनेलनिख्रुइबो खमसिन मोनबावगोन UPPL आ। दा बेबादि सिटुवेसन जानानै दं जोंना, माने एकदम डाबल सेन्सुरि देरहाखागोन आरो गासिबो 15था एनडि हिसाबै 15थाखा, UPPL 0। आथिखालाव जिथु बिपिएफ देरहाजोबगोननि बाथ्रा बुंगासिनो। बेनोथनब्रा, एक्जिट पला दाख्लै निउस लाइभना जेरैबायदि होदों, एकदम कारेक्ट कनफार्मखौ होदों 99.99। आरो जोङो नङा, आङो जेब्लानिफ्राय राजनितिकआव एन्ट्रि जादों मोनथाम इलेकसन मोनबोबाय, बेयाव निउस लाइभआ जेरैबायदि एक्जिट पल होयो, एकदम 99.99 एकिउरेसिखौ होनो हायो। बिराद मोजां मोजां भट लानानै जों देरहाजोबगोन 15था एनडि हिसाबै। UPPL आ मोनसे मोननै होगोन। UPPL गैयालै, बे इउजि ब्रह्मआ लाजिख'नो हायैनि नों फेसबुक पस्ट होदों बियो 4 थारिखखौ नेदो होननानै। That means माने 4 थारिखनि उनाव गोमाजोबदो होननाय जादों UPPL खौ। इउजि ब्रह्मनि मथेबा 0 0। आरे UPPL खौ दानि दिनाव माबायदि सानो मिथिगौ रायजो राजाफ्रा नुबानो UPPL लिडारफोरखौ? बे बिजनि बङाइगाव बे राखालदुबि दंना, बे दालां दंना, बे दालाङा बबेजों थांगोन बेखौ दिनैसिमबो रायजो राजाफ्रा मिथिया। थिग बिदिनो UPPL दोलोखौ नुबाबा प्रमद बर' बा सोरबा लरेन्स इस्लारि इउजि रोंगोरामोनखौ नुबा दिपेन बर'खौ नुबा बेफोरबायदिसो नुयो। माने रायजोफ्रा कनफिउस जायो। बे राखालदुबिना दालाङा सानजा थांगोन ना सा थांगोन हमनो हाया। सोर इन्जिनियाराबा बानाया? दा UPPL नि बा प्रमद बर'नि दा स्टेटासा बिदि जानानै दं, मोनसेबो देरहाया। बुंनायाव बिराद गोदै गोदै बुंगोन सोलास्लिबलायनानै, खिन्थु जाया, देरहाया, मोनसेबो देरहाया बिसोरो। UPPL 0। 4 थारिखआव खुब रंजा। 4 थारिखआव आं बुंखादों माथो, दंफाङा नायखाबाय, प्रेक्टिसबो होखाबाय, बमा गावा एकदम 20 बारसो गाखोलाय ओंखारलाय गाखोलाय ओंखारलाय जानो मोनबानो जाबाय। ओरैबायदि रंजागोन, मथा मथि आंनि हाबायाव आं बिदि रंजाबावनाय नङा, मिथिगौ? एकदम हारसिंनो बिराद रंजागोन आं। मबाइला ओरै जांखाबाय, भिडिअ लाबाय, होबाय, खनबेसे हायो बारजुमबाय। प्रेक्टिस खालामगासिनो आं दाख्लैनिफ्राय, 25 बारसिम हाबदों गाखोलाय ओंखारलाय, 50सिम थाहैगोन नामाथाय 4 थारिखसिम। जिथु फाइट होदोंमोन खुब मोनसे ससियेल मिडियाआव। बे हाबाना दानो बोरै बोरै दानख'ला जोबनानै दाने हास'ला जोबनानै, माने सोरबा सेंग्राफोर सिख्लाफ्रा मालाय माबाला जोब्बाय, मा होनो रिल्स बानायलागासिनो। ओमफ्राय सोरबा सोरबा सोंहरदों गोसोथोनायखौ मोनमारदों ना मोनमाराखै होननाय। गैया, सासेबो मा प्रपसखौनो हराखै, ओरैनो नायनानै मजाल' लायो। आरो बेयाव टेनसनसो जाबावबाय। मालायफ्रा एडभार्टाइसमेन्ट होबा बोराय बोरायफ्रानो गोसोथोनायखौ मोनो, हिनजाव मोनो। गैया, आंनाव रावबो हराखै, बिराद लाजिबाय आङो। बिमा बा बिफाखौसो नायहोनांसिगोन बादि मोनबाय आङो। हाबायाथ' डिसेम्बराव, दाख्लै अमा मानै लाबोखाबाय बिमाया। माने ओरैनो बारा गिदिरबो जाया आरो सैमा मिन्थियैबाबो जेनेबा एरियानिखौ लानानै खुंगोनथ'। अमा मानै बायखाबाय, बिमाखौ नायहोनोसै आं साइनै नैबे रिजाल्टनि उनाव। फुरा डिसेम्बराव हाबाया कनफार्म, थानो हाला एकदम बारे। बयबो बुंजोबथारबाय, मानो दाबो हाबा जाया, दाबो हाबा जाया? जानोसै डिसेम्बराव, खिन्थु रावबो प्रपस हरथ'राखैलै, बिराद लाजिबाय आङो। मालायफ्रा बोराय बोरायबाबो एडभार्टाइसमेन्ट होबानो मोनो, आंहासो सेस।